来车程。对，都问你啊。那都会那来嘛拉那呗。Danan kemana kau rusak? Mato nuna loga phone susuk sampai thabai jabai ang phone sutrakhina ada jabai thabai omo moनसे नाम्बारखौ बोरो बेनो होनदों फिफाइनाव नांथ'दो बासो मिथिबाय गैला मानसिया बाहेरायाव थांबा जाबाय आया बासो मेस'दाव दंनो मानसिया मेस'द होननाय जायगायाव बादाजों रायलायहरदों दाखालि थांबाय बुस्थुआ आरो दांथोंसै आंबो दा गिबि-गिबियावनो फुंबिलि समनि लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथा साननि आङो गासैनिसिमबो खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे गाहाम हामलायनाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बावहरग्रोबाय दिनै 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा बर'फोरनि थाखाय बियो गोसोखांथाव रंजाथाव आरो गेरेमसा हारिसिम मोनहैनायनि बियो मोनसे आगानसे सान आरो बे सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै चिरां जिल्लानि सिडली खासिकत्रा हायार सेकेन्डारिनि बे गेलेग्रा फोथाराव चिरां जिल्ला एबसुनि मददजों आरो गुबुन गुबुन सागानगिरि दैदेनगिरि बिथांमोननि मदद हेफाजाब आरो नुजाथिनाय आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि नुजाथिनाय बर'नि गोरों गोराफोरनि नुजाथिनाय आरो बाहागो लानायनि गेजेरजों सानसेनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनो लादों बे समाव सफैनो हानाय मानगोनां नोंथांमोनखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय आरो साबायखरखौ बावहरग्रोबाय दिनै गिबि हाबाफारि
महरै जोङो दिनै मावफुंनो बेवहाय ज' जादों। बे ज' जानाय समावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनगिरि महरै नुजाफैनो हानाय डक्टर दीपक कुमार बसुमतारी सार बिथां बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनगिरि महरै सौफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो साहित्य बान्था मोननो हागिरि चिरां जिल्लानिनो सार मुस्रि गोविन्द बसुमतारी बिथां गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलोन बिरहोगिरि महरै बे हाबाफारियाव सौफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' बुंथिगिरि आरो आथिखाल BTCLA-नि मानिजाथाव बुंथिगिरि काथिराम बर' मानगोनां बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हागिरि हरेनारायण खाख्लारि मानगोनां बिथां अल आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि मानगोनां जगेन नार्जारी बिथां CSB-नि सोद्रोमा मानगोनां बिवेकानन्द नार्जारी बिथां आरो हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय BTR-निनो CSB-नि सोद्रोमा बसुमतारी आरो खोब गोजोनथाव बाथ्रा गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि जोङो लाखिदों। बे हाबाफारिनिनो फ्लेग अफ खालामनो होननानै हांख्रायनाय बायदि नुजाफैनो हानाय मुस्रि जयन्त बसुमतारी लकसभानि MP दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि मानगोनां बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दिनैनि जोंनि बे गेवलां मेलनिनो जर'खा आलासि लोगोसे BTR गोजोन गोरोबथानिनो सागानगिरि दैदेनगिरि आरो बे हाबाफारियावनो दिनै बिथाङा मैखोमै बाहागो लादों BTR-निनो मानव गेदेर डेपुटि चिफ मुस्रि गोविन्द चन्द्र बसुमतारी मानगोनां बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन फारियै बर' थुनलाइ आफाद गुदि फोरोंगिरि गौथुम ट्राइबेल संघ बर' समाज आरो गुबुन गुबुन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो गुबुन गुबुन जिल्ला एबसुनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो ओनसोलनि गासै जोंनि सानसुमै जोंनि गोरों गोरा जोंनि फरायसा जोंनि गुबुन गुबुन मानगोनां नोंथांमोन एबसुनि बारग' दैदेनगिरि नोंथांमोन बे समाव नोंथांमोन गासैनिसिमबो खुलुमनाय बावबाय। गिबि हाबाफारि हिसाबै जोङो बे समाव आर'ज रोजाबनाय हाबाफारि खालामगोन। दा बेखायनो थिखानाय जोंनि हांख्राय जानाय आर'ज रोजाबगिरि बिथांमोनखौ आर'जखौ दैदेननो थाखाय आङो गुरै खावलायबाय। गोजोन्थों। हेलो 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 हेलो
साबायखर थाबाय आरो बे समाव हाबाफारि बायदियै दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ आरो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानव गेदेर आफादगिरि मुर्शिद दिपेन बर' मानव गेदेर बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय बरायनायखौ नाजावनायनि थाखाय लोगो लोगो मानव गेदेर बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो मदद खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। City.
समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानागेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बर' गोजोन गोरोबथानि 5 बोसोर एबा बिटिआर एकर्डनि दिनैनि बे 27 जानुवारि बे गोथार सानखौ चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारिनि बे फोथाराव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो चिरां जिल्ला एबसुनि मददनि गेजेरजों गासै बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद जोंनि बारग' एनडिबि वेलफेयार एसोसिएशन एक्स भलन्टियार फोर्स आरो बे हाबाफारियाव एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिव ससाइटि गुबुन गुबुन हारिनि गासै गौथुमफोरा मोन 15 आफादफोरा दिनै बाहागो लाफैगोन। बे मेहेरगोनां हाबाफारिनि फुंबिलिनि आरजजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे बुब्लियाव बाहागो लानाय जोंनि गेदेमा आलासि नोंथांमोन, फारियै गोजोन गोरोबथानि सागानगिरि मानगोनां बिटिआरनि डेपुटि सीएम गोविंद चन्द्र बसुमतारी आदा बिथां, बेयाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंग्रा स्वर्गियारि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि लकसभानि मानगोनां एमपि जयन्त बसुमतारी बिथां, जोंनि एबसुनि आगुनि मैखोम दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानो हादों। बे समाव जोंनि बारग' आफादगिरि गोविंद बसुमतारी आदा बिथां, जोंनि बारग' स्पिकार आथिखालनि बिटिसिएलनि स्पिकार कातिराम बर' बिथां, जोंजों लोगोसे दङ मानगोनां हरिनारायण खाख्लारि आदा बिथां, बिबेकानन्द नार्जारी आदा बिथां, जिरेन बसुमतारी आदा बिथां आरो गोबां दैदेनगिरि दङ। आं मुंखौ लास्लाबनो हानाय नङा समनि थाखाय। जगेन बसुमतारी आदाजों लोगोसे जोंहा मानगोनां दीपक बसुमतारी आदा, सिएसबिनि चेयारमेन आगुनि एबसुनि आफादगिरि, जोंनि ट्राइबेल संघनिफ्राय लानानै बर' प्राइमारि टिचार एसोसिएशननिफ्राय लानानै गोबांथार जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानो हादों। आं गिबियावनो जोंनि एबसुनि जिल्लानि दखरानि दालाय आफादनि मिरुनि आरो फरायसा फरायसुलिजों लोगोसे गेदेमा आलासि साफ्रोमनिसिमबो बे गोजोन गोरोबथा साननि फिरफिला बिरहोनायनि हाबाफारिजों गोसो गोरबोनि हामलायनायखौ आङो बावहरदों। आरो बेयाव जोंहा बर' बिमा गौथुमजों लोगोसे बर' पिपल कोअर्डिनेशननि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादों। जोंहा गेवलां मेलनि सावरायनाय हाबाफारि दङ। जों बयबो आलासिखौ जों बेयाव बरायगोन आरो सिनायथि होगोन। बे बुब्लियाव गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' माहारिनि जानानै जोंनि गेदेमा मुंख्लं 5,000निबो बारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय एबसुनि सोमावसारनायाव, बिएलटिनि सोमावसारनायाव, एनडिबिनि सोमावसारनायाव आलादा रायजोनि जे दाबिखौ लानानै बर' हारिया जे मोनसे सोमावसारदोंमोन, जे मास पिपलनि रेभलिउसन खालामदोंमोन, बे गासै संग्रामाव शहीद जानाय जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबदों। आरो दिनैनि बे गोथार बुब्लियाव बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिजों गेरेमसा माहारि दानाय आरो सेल्फ डिटारमिनेशननि बड'फानि जि मोनसे आलादा रायजोनि जि आन्दलनमोन, दाबिमोन आरो बिथांनि जि आगान जि दिन्थिनानै गालांनाय, बेजोंनो बर' हारिया फैनानै दिनै बिएससि मोनसे मोनबाय, बिटिसि मोनबाय आरो बिटिआर गोरोबथा मोनबाय। बे मोनथामबो गोरोबथानि आन्दोआव जोंनि आफादफोरजों लोगोसे बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिनि गेदेर
जे बिहोमा आरो बिथांनि जिउआरि आलो गोजोननि थाखाय सोरगोआव बिथाङा जाहाथे अराय गोजोनै थानो हायो जोंखौ बोर सारस्रिहरथों बेनिखायनो आनान गसाइनायाव आं आरज गाबदों गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो बाथि बिटिआर गोरोबथा सान महरै दुलाराय बर' फरायसा आफादा सागानगिरि आफाद हिसाबै इउबिपिअ आरो एनडिपिनि मोनब्रै हानजा जों अरायबो जोङो दैदेनगिरि आफाद हिसाबै जोङो फालिलांनांगोन सिबिलांनांगोन बे मोनसे गोजोननि गोरोबथा शान्तिनि गोरोबथा बियो मोनफुंनाय जाफुंसारनाय मोर अट'नमि मोर एरिया एक्सटेनसन मोर नाम्बार अफ जोंनि काउन्सिल माने सीट एरेन्जमेन्टनि बेयाव बेबस्था आरो लोगोसेनो मोर पावर एन्ड फांसन लोगोसेनो फाइनान्सियेल अट'नमि बे गासैखौबो बिथा खालामनानै बिटिआर गोरोबथानि जि मोनसे बेसिक फाउन्डेसन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाय कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनाय बे मोनसे अबजेक्टिभजों बिटिआर गोरोबथाया 6 सिडिउलनि बिथायावनो बेखौ मावफुंनाय जादोंमोन आरो दिनै बै समनि सागानगिरि मानगोनां प्रमद बर' बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आथिखालनि बिटिआरनि चिफ लोगोसेनो मानगोनां गबिन्द बसुमतारी बै समनि एनडिपिनि आफादगिरि आथिखाल बिटिआरनि डेपुटि सीएम बै समनि एनडिपिनि आफादगिरि रन्जन दैमारी डिआर नाब्ला मानगोनां बिथां बै समनि एनडिपिनि गुबुन मोनसे हानजानि आफादगिरि धीरेन बर' बिथां आरो लोगोसेनो सावरायग्रा सायखं बसुमतारी बिथांजों लोगोसे फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथांमोन इउबिपिअनि आफादगिरि आथिखालनि बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिनेश्वर बसुमतारी आं गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो बे आफादफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावदों बरायदों आरो इयुनाव जोंनि जि थांखि आरो जोंनि जि उद्देश्य जोंनि जि लामा हान्थिनाय बे 34 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों मोनब्रै गोरोबथा मोननायनि उनाव बर' हारिखौ जे जोंहा आत्मनियन्त्रणनि जे मोनसे आन्दलन दङमोन दिनै बेखौ जोङो फिन आरोबाव जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि सामाजिक रांखान्थि बेबस्था जोंनि सोलोंथाइ बर' हारिखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनायनि थाखाय बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरजों जों जेब्लाबो हाबा मावलांगोन आरो बिनिनो उद्देश्य बायदियै 15 आरो 16 नभेम्बर 2024 गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनाय जादोंमोन जेराव देशनि पावारफुल गुबुन गुबुन राष्ट्रनिख्रुइबो गोख्रोंसिन प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथांखौ लिंहरनानै बर' हारिनि जिउ खुंनाय जिउ जारिमिन थांना थानायनि जिउआव शान्ति आरो माहारि गायसननायनि जि जोंनि आदर्शखौ जोङो दिल्लीयाव भारतनि राजथावनियाव जों गायसननायनि गेजेरजों स्वयं प्रधानमन्त्रीनि खुगाजों जोङो बे बाख्नायनायखौ मोननो हादों बरायनायखौ मोननो हादों आरो बेबायदिनो जोंनि इयुन लामा हान्थिनायनि जे जोंनि थांखि आरो उद्देश्यआ गेबें आरो गोथारै जेब्लाबो हाबा मावलांबाय थागोन आरो बड'फानि आदर्शखौ जोङो बिन्दो मोनसेबो दोरोदाबासिनो दिंग्रायाबासिनो गोथों लामाजों आल्टिमेट थांखिसिम बर' हारिखौ मुलुगाव गायसननाय जोङो उदां आरो आबुं जे मोनसे खुंथायनि जे बेबस्थानि थांखिजों सोमावसारदोंमोन दिनै गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आरो राजनैतिक लबि पलिसिनि गेजेरजों गणतान्त्रिक आवाज आरो माने आर्गुमेन्ट आरो लजिकनि गेजेरजों जोंनि जि लेजिटिमेट राइट दङ बेखौ सानसे नङा सानसे जों मोनफुंगोन आरो बेनो जोंनि इसिङारि गुबै थांखि आरो बायजोआव जोङो हारि माहारिफोरजों गुबुन गुबुन हारि हारिसाफोरजों गोरोबलायनानै थानांगोन এই চেগতে মই ইয়াত সাংবাদিক বন্ধুসকল আহিছে বিটিআৰ শান্তি চুক্তিৰ এই সন্ধিখনত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই সদায় বিটিআৰ অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি আমি মিলা প্ৰীতিৰে আগবাঢ়িব বিচাৰিছো আৰু ইয়াত 30টা জাতীয় জনগোষ্ঠীয় সংগঠনক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি ভাতৃত্ববোধেৰে বিগ ব্ৰাদাৰ হিচাপে আমি বিটিআৰত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীক এই শান্তি চুক্তিৰ পিছত একত্ৰিতভাৱে আগুৱাই লৈ গৈ আছো আৰু সকলো জনগোষ্ঠীয়ে নিজৰ অধিকাৰ নিজৰ সমস্যা বিটিআৰত থাকি যাতে শান্তিপূৰ্ণৰে সমাধান কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰি আছো এইখিনিকে কৈ পেলাই আজিৰ এই শান্তি চুক্তিৰ দিৱসত সদায় আমি বিটিআৰ অসমত বসবাস কৰা বড়ো জনগোষ্ঠীৰ লগতে আন আন জনগোষ্ঠীৰ লগত সদায় মিলা প্ৰীতিৰে নিজৰ স্বকীয় ভাষা কলা সংস্কৃতি আমাৰ
শিক্ষা অৰ্থ সামাজিক সকলো দিশ আগুৱাই নিয়াৰ কাৰণে পুনৰ আমি সংকল্পবদ্ধ লৈছোঁ আৰু উপেন ব্ৰহ্মৰ যি সপোন বাস্তৱত ৰূপায়িত কৰিবৰ কাৰণে বিশ্ব দৰবাৰ প্ৰতিষ্ঠা কৰাৰ সংকল্প সদায় চিৰযুগমীয়া হৈ থাকিব। প্ৰতিটো এপছু কৰ্মীয়ে নিষ্ঠা সহকাৰে সদায় আমি কাম কৰি যাম। তাৰ পৰা আমি কোনো দিশত আমি আঁতৰি নাহোঁ, এই কথাকে মই স্পষ্ট কৈ পেলাই মোৰ চমুক কথা ইয়াতে সামৰিছোঁ। গজেন্দ্ৰ খুলুমবাই जय बर' हारिनि जय बर' हारिनि बिटिआर गोरोबथा सान जिउ लावथों बिटिआर गोरोबथा सान जिउ लावथों सान्थियाव अराय गोजोर जाथों सान्थियाव अराय गोजोर जाथों एबसु लं लिभ एबसु लं लिभ थैंक यू मानव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांनिसिम बे समाव रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बे सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावबाय आरो बे समाव हाबाफारि बायदियै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे हाबाफारि दङ आरो लोगोसे दान्दिसे उनाव गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय हानजा सुरनाय बे हाबाफारि दङ। बे हाबाफारिनि जोंनि हांख्रायजानाय गेदेमा आलासि बिथांमोननि सिनायथि होनाय आरो बरायनाय बेखौ आङो खेबसेयैनो बे समाव आङो खालामग्रोनानै आङो लानो सानदों। दा बेखायनो आङो गिबियाव बड'फानि सावगारियाव बावजेनगिरि महरै हांख्रायनाय बायदि दिनैनि बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आथिखाल बिटिआरनि CSBनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारी सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आखाइ खबना होनो थाखाय गुरै खावलायदों गोबारै। बे समाव आङो गांसे आर'नाइजों बरायनो सिगांदों। बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनगिरि महरै सौफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे समनि गाहाय नेहाथारि आरो साहित्य बान्था मोननो हागिरि मुस्रि गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बे समाव खेबसेनो आं सिनायथि होनो सिगांदों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोजेनगिरि मानगोनां गेदेर बिथांमोन मुस्रि काथिराम बर' बुंथिगिरि BTCLEनि मानगोनां बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। हाबाफारियावनो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोजेनगिरि आरो सासेबाव मुस्रि हरिनारायण खाख्लारि साहित्य बान्था मोननो हागिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। अल आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि मानगोनां जगेन नार्जारी मानव गेदेर बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। बिटिआर CSBनिनो आरोबाव मानगोनां सोद्रोमा बिबेकानन्द नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। बिटिआरनि CSBनि आरोबाव सासे सोद्रोमा मुस्रि जिरेन बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय हानजा सुरनायनि फ्लेग अफ खालामजेनगिरि मानव गेदेर MP मुस्रि जयन्त बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बे समाव बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आरो जोंनि हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै सौफैनो हानाय बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोबां जोंनि आलासि बिथांमोन दङ, बिथांमोनखौ दायो गेवलां मेलाव जोङो सिनायथि होगोन। बे समाव बिबार बावजेनगिरि बड'फानि सावगारियाव बावजेनगोन डक्टर दीपक कुमार बसुमतारी बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिबार बावजेनगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांखौबो बे समाव बिबार बावजेननायसिम दैदेनलांनो थाखाय आं गुरै खावलायबाय। खेबसेनो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंगोन।
बिबार बावजेनगिरि गेदेमा मानव गेदेर बिथांमोननिसिम बे समाव रोजा रोजा साबायखर बावदों बिबार बावनो थाग थियारि जानाय मानगोनां नोंथांमोनखौ जेराव दं बेयावनो दान्दिसे सम गसंनानै थाथ'नो थाखाय आङो गुरै खावलायगोन मानोना जोङो बड'फानि आरो मुंख्लंफोरनि मुङै 1 मिनिट जोङो दाहा बावगोन जेराव दं बेयावनो जों गसंनानै थायो 1 मिनिट जोङो दाहा बावगोन समा जागायबाय जोब्बाय गासैनिबो साबायखर बावदों आरो बे समाव जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलोन बिरहोनाय बे दिनैनि हाबाफारिजोंनो जोङो खालामगोन आरो हांख्रायजाखानाय जोंनि गेदेमा आलासि बिथांमोन फारियै मुस्रि कातिराम बर' मुस्रि हरिनारायण खाख्लारि मुस्रि जगेन नार्जारि मुस्रि बिबुकानन्द नार्जारि मुस्रि जिरेन बसुमतारि बिथांमोनखौ बे समाव सिगाङाव आङो बाहागो लानो खावलायबाय आरो बे समाव जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि रायजो सभानि मोनसे समनि MP आथिखालनि बयजोंबो सिनायजानाय बर'निनो गोख्रों दैदेनगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म मानव गेदेर बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बे समाव जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि थिखानाय आलासि बिथांमोनजों लोगोसे आरोबाव बेयाव बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानिजाथाव केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म मानिजाथाव एबसुनि बोसोनगिरि खंख्रा सरगियारि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि MP मानगोनां केन्ट बसुमतारि डिपुटि CM गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथांमोन आरो जोङो बिरहोनाय लोगो लोगो जोङो स्ल'गान होगोन बिरहोजेनगिरि बिथांमोनखौ बिरहोनो थाखाय आं गुरै खावलायबाय बे समाव जोंनियाव मोनसे हाबाफारि दङ बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो नागिरदों बिटिआर गोजोन गोरोबथानि जे सेलेब्रेसन जे रंजानाय बेखौ जोङो खालामगोन बेवहाय जोङो 5 बोसोर जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन सागानगिरि आफादफोरनि सागानजों दाजानाय बिटिआरआ दिनै 5 बोसोर आबुं जाफैबाय दा बिनिनो जोङो गायसनथाय बा दिनैनि एग्रिमेन्ट डे बा जोंनि गोजोन सान बेखौ मानिनानै जोङो केक हानाय हाबाफारि लादों आरो बे केकखौ हागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ बे समाव केक हानो थाखाय दैदेननो जोंनि लोगो आफादगिरि लोगो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ आङो
खावलायबाय आरो बे समाव गासैखौबो सिरिबाङै आङो थानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समाव मानिजाथाव जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि मुर्शिद खावग्रा बिथांखौबो बे बा बोसोरनि रंखायजों केक हानाय हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांखौबो बे समाव बाहागो लानो आङो गुरै खावलायबाय बे समाव जे जोंनि सेलेब्रेसननि जेनाखि सि बोदलानाय बेखौ गिबियाव मावफुंग्रोगोन बिनि उनाव जोङो केक हागोन दा बे समावनो जेनाखि सेलेब्रेसननि सि माने बोदलानानै होनाय जेनाखि बेखेवनाय बे हाबाफारियाव खारनायबो साइडजों जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गसंनानै सिखौ बोखारनानै होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय लोगो लोगो केकखौ हानो थाखाय दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बे समाव जोंनि जोंनि बाहागो लानो हानाय दुलाराय फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुर्शिद दिपेन बर' केबिनेट मन्त्रि मानगोनां खावग्रा ब्रह्म डेपुटि सीएम मानव गेदेर गोविंद चन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन जोंनि गेदेमा बिथांमोननिसिम बे समाव रोजा रोजा साबायखरखौ बावदों लोगो लोगो जोङो रेलिनि हाबाफारि बे फारसे जोङो सिगां लांसिगोन सौफैनो हानाय गासैखौबो बे समाव रेलिनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों आरो सिगां फारसे
रेलिनि जिखिनि मोनसे लाइन बेखौ एरेन्ज खालामनानै होनो थाखाय आङो बे समाव मिरु एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी आङो बिथांमोनखौ आङो गुरै खावलायबाय आरो मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि दुलाराय प्रेस आफादनि जिल्लानिफ्राय सफैनो हानाय गासैबो जेन रेलि हाबाफारियाव बाहागो लायो आङो गुरै खावलायबाय जोङो रेलि हाबाफारि बे समाव जोङो मावफुंगोन पेन्डेलनि सिङाव जिरायनानै थानाय गासैखौबो दिनैनि बे रंजाथाव सानाव रेलि खालामनानै जोङो रंजानि आरो जे जोंनि गोजोननायनि जेनाखि खौरां आरो जोंनि गेरेमसा हारि थावनिसिम सौहैनांगौनि जिखिनि खौरां बेखौ जोङो रेलिनि गेजेरजों फोरमायनि अनलायनाय गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि बे मोनसे थांखिजों दिनैनि बे रेलिखौ जोङो मावफुंनो नागिरदों दा बेखायनो जोंनि गेदेमा आलासि बिथांमोनजों लोगोसे जोंनि गासै बाहागो लागिरि बिथांमोनखौबो आङो गुरै खावलायबाय
Kalau